हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय नै आंनि गुसथि खाथियाव मोनसे सिथर जादों आरो गोमोन जालायनानै थादों। बेखौनो केमेरायाव नायनानै दांफ्लांबाय थाबाय आं। ना मोनदों लोगोफोर, नै जोंहा खखायाव नांनाय ना। मैथा बांगाल संनायसो दाख्लै गोथाव जाथारदोंमोन। मैथा बांगाल गैया। सोरखौ? ओमफ्राय नै आं दा फुंनि जानाय संगासिनो आरो ना बाथोन एवदों। बेजों जानोसै फुंनिखौ। एवगासिनो मोननोसै। ओंखामाथ' मोनखांबाय। नै ओमफ्राय लोगोफोर फुंनि ओंखाम ओंख्रि संखांनानै खानाय खाननो नागिरबाय आरो आङो। ओमफ्राय नै सिथरखौ नुबाथाय नायफ्लांबाय थायो। सादोंबो एसे सेराखै आं, गोमोन जानानै दं। हेल' लोगोफोर, जोंहा दायो फुंनि ओंखाम जाखांबाय। ओमफ्राय खालामनानै दसे जिरायबाय आरो। ओंखाम जाखांनायजों अखा हानायजों लोगोफोर, अखा हादों। नै एलायथो लोगोफोर, अखा हादों। नै एसेल' हादों। ओमफ्राय जोंना अखाया बुरजा हाबाथाय बेयाव दै बाना जायो संगादायाव। दै मोनसे फिसा दं आरो बेनो देरनानै बाना जाफैयो संगादायाव। नै मावजिया जि आराम उन्दुदों आथिं गांग्रायाव। खुमब्रा लायनो लोगोफोर। Này. Siapa yang haideng? Thầy luôn cho bây giờ không được. Không có mày xí nào chứ? Rồi như nào chứ? Sao vậy? Siapa yang haideng? Nó bút lên lấy này mà. Không hả? Bút lên lấy nữa. Ha? Apa? Pada? Pak, jadi pedas tu bagai. Mana pedas tu bagai ni ya? Oh ya baik. Mana pedas tu bagai? Bel. Mana tutu nak ke bel. Ha? Bel mana tu bagai ni loi? Pilih ke sini kau ha?
आंहालाय भिडिअ बानायनोमोन उन्दुबासो देलायनो मोनो आंखौ भिडिअ बानायनोमोन आयै हमानोहाय मालाय बुस्थुखौ थेब थेबनो दे सोरदो बिटियानि बाबालाय खानाय खायाखै दिनै फोथा बुथुवाखै बुथुवाखै गैया गैया ब्रा नायनो आरै देलाय मिनिलाय हि होनलाय देलाय देलाय मिनिना बुंनो आबैया दे हि होन दे हि दाउदैजों दाउदै सिथायनानै दाउदै सिथायनानै खुमब्रा हानसै लोगोफोर खुमब्रा दाउ बयलार लायदों आरो मेरला नागारो दाउआ जाला जानो साबरायखो नै लोगोफोर हांसो जानोसै हांसो जा मेजेमखा जाबायलै थाव गजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर बे हांसोआ मोनानिसोमोन आरो आं साननि खुमब्राजों दाउ बयलारजों संनायखौ देखायासै मोनानि हांसो सावनायखौ देखायबाय आं हांसोजों जानोसै मोनायाव फाइनालि नै लोगोफोर हांसोआ गोदौगासिनो आलुजों हांसो मोनजासिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै बाय बाय लोगोफोर भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम